दसे थाथ'दे आं एनो थांनि दे एनो दे आफा एमाव राजा र' आफाखौ थिनहरनि आं आफा एमाव राजाखौ गाबथ'नाङा दे आबा दे हारसिङासो बेबायदि जिरायबाय थानो बाबाय आं बेबायदि बुथबथब थाबाय थानो बाबाय आं जाम्बाफोरबायदि माला देरगोन आं माला थाबायनो रोंगोन आं माला रायलायनो रोंगोन आं हारसिङासो रायलायबाय थानो बाबायलै आं मानसिफोरजों रायलायफानो लुगैबायलै र' मानबायना हारसिङाबो जुजिनि आं आइ साबायसैलाय मानबायनो जुजिनाया गथ'खौनो गारनानै हारसिं बहाबासो बेरायनो थांबायदां बिमा बिफायाखि बिदि जायो जानोबो गथ' जोथोन लानो रोङिफोरा गथ'बो खांनाङाहाय ए बिमा थैनाय दं बिफा थैनाय दं मानो गाबाय थाखोलै नोंलाय एमाव राजा गथ' हारसिं गोलैदों नालाय हारसिंनो सिखारनो सोलोंनांगौ मिथिबाय सब समाव नोंखौ बिमा बिफाया हेफाजाब होफैबाय थायाथ' दे सिखारनो सोलों दे नों आंनि अमा राजानि फिसालासो नों मिथिबाय रावबो एरा गेरानि फिसाला नङा नों दे जुजि हारसिं गोलैदों नालाय हारसिंनो सिखारनो जुजि दे दानिफ्रायनो सोलोंनांगौ आयौ बिफायाबो फाग्ला नांदेरनायसो जानोबोहाय माबायदि बिफा बे ये होइना बाद बिदिसो जानांगौ बिदिसो हारसिंनो गोलैबा हारसिंनो सिखारनो रोंनांगौ मिथिबाय खोनासं बेटा दानि जुगाव रावबो रावखौबो नायसना गोनां समावथ' आरो मोनसिनबावा बेनिखायनो अलखद समाव माबायदि अलखदनिफ्राय बारग'नांगौ बेखौ दानिफ्रायनो दिनैनिफ्रायनो सोलोंखानांगौ मिथिबाय गोख्रों जानांगौ गावनि आब्रुथि गाव मोनदांनांगौ गावनि सिनायथि गावनो होनो नाजानांगौ मिथिबाय बेटा गासैबो बिथिङाव बिमा बिफाखौ मोनबाय थाया बिमा बिफानि आशीर्बादा नोंनाव थाबाय थागोन थेवबो नांगौ समाव मोनब्रबा मिथिबाय माला मा जायो बेखौ बुंस'नो हाया बेनिखायनो गोख्रों गोरों गोरा गावनो जानांगौ फिसालाखौ बिदि बुंबाय थाबाय मा बुजिखो बिनि फिसालाया दाबा बा माथो रायखुमास्रि पार्टिफोरसोलै मानसिखौ बिदि होनो माथोलै सैथोखौ सैथो बुंदोंब्रा नोंसोर मानसिफोरखौ रायखुमाबाय थायो नालाय नोंसोरखौ रायखुमास्रि दोनदों आं रायखुमा पार्टि अमा राजा नोंनि गथ'आ गाबबाय थानायखायसो बेखौ एसे नायफैदों मा गथ' गाबबाय थाखो होननानै बोरो बिमायालाय गथ'खौ गाननानैलाय बहाथो थांनांबायलाय गथ' खांबाय नालाय बिमायाल' नायनांसिगोनथ' थानांगौ नामा गथ'खौ बिमायाल' नायबाय थानांगौ नामा बिमाया खिनोबो थांनो मोनला नामा ओंखामबो जानो मोनला नामा खालि गथ' जोंफोरालाय बिमा जाफेर मोनाखै आरो जोंलाय गथ' खाङाखै बे नोंसोरनि खोथासै जोंनो दाजाब खालामफैनाङा ओमफ्राय दिनैलाय मा रावखौबो रायखुमानो मोनथाराखै नामा सोलानि न'आव मा जादों मा जाया बेफोरखौल' सुलाद लाबाय थानाय जों रावखौबो रायखुमायाहाय मालायनि मोजांखौसो सानो जों नंगौना नंथारगौना न'सुंसेनि खोथाफोरखौ मिथिखायो आं जोंनि मानसिफोरनि खोथाखौ मिथिखायो आं जोंनि न'सुंसेनि समान सुथुर जेरावबो गैयानो जोंनिजों समान दुश्मन जेरावबो मोननो थाङानो गोसो जायोबा न' खाथिनि मानसिफ्रा बाख्नायनानै गोजौआवबो दोननो हायोनो गोसो जायोबा रायखुमानानै गाहायाव दोनख्लायनोबो हायोनो बेनिखायनो न'सुंसेनि मानसिखौ जेब्लाबो गिनानै थानांगौ आंलाय गियानो ओमफ्राय नोंसोरथ' जिबायदि रायखुमायो बैथिं थानानै न' खाथिनि मानसिफोरखौ नोंसोर सानो मा नोंसोर रायखुमानानैनो दलर थालायदों होननानै आरो बै खाथिनि मानसियानो आरो आंनि खोमायाव सोनानै होफैफिनो मिथिबाय नोंसोर रायखुमानानै रायखुमागौनो हाबाय होननानै जि खुसि जायो नङाबा आंनि खोमायावनो थ्रोब हाबफैफिनो बेनिखायनो नैबे अमा राजाखौ दा रायखुमा मिथिबाय जों रायखुमाफेराहाय जों मालायनि मोजां खोथाखौसो बुङो बेखौनो मानसिफोरा रायखुमादो सानो नोंसोरलाय बेफोरखौ रायलायनायसो होनो नङा होमबा मालाया मा जालायदों मालाया मा जालायाखै बेफोरखौ नोंसोर बुंनायसो होनो मोजांनि खोथाखौ सानबा न'खराव फैनानै बुंफैनांगौब्रा मालायनि सिगां थांनानै बैसा बिदि होननानै बुङोलै मिथिया सानदों दे दाबो जेबो नङा आंथ' रायखुमाबाय थाग्राखायनो रावबो गैयै न' सेराव रावबो गैथारि जायगा दुब्लि गेजेरावसो न' खाहैनो लुबैबाय र' एबार रायखुमानो थाखाय हांग्रिमोनदिखौबो नोंसोरनि ग्रुपआव एडमिसन खालामना होनोसै आं सोरखौ रायखुमाया हांग्रिमोनदिया आंनि सेराव फैनानै खोन्थाफैथोंसै फाग्ला जाबाय अमा राजा थुदो थांनोसै थुदो लाजिनानै खारबाय साला रायखुमास्रि पार्टिफोरा अमा राजा मा हारसिं दावराव जाबाय थादों सैमा फाग्लि माने आंखौ अरनानै थांबाय बेनिखायनो हारसिं दावराव जाबाय थादों आं मिथिबाय होमबालाय माथो भेक्सिनसो लायनांसिगोन सैमा अरजानायनि आइला मा जाबावगोनलै बे हिनजावजों आयौ जेबो जालालै जेबो जाला बाहेरायाव थांसैलै मा जाबावगोन बे हौवा सासेजों ओइ अमा राजा बहालै माथो आदा नार्सि बुदांमोनसो फै सिङाव जिरायफै जिरायथ'लालै माथो राजा फिसायाबो बेयावनो दङ हेलौ एमाव राजा मालाय मा नांगौ नोंसोरनोलाय नोंलाय मा होनो हायैखाय बहा थांनो नागिरदों नोंलाय थैनो थांनो नागिरदों आं थांफानो नामा थैनो आं थैनो थांफायालै नोंजों माबा लेवार गिनाय मोसा गिनानैसो फैफिनोलै थांलां नोंजों थैनो मा लाजि फोनांदों नामा आंखौ आं गन्थं गोनांफोरखौल' लाजि फोनाङोलै गन्थं गैयिफोरखौ लाजि फोनाङा आं
जाबाय दे जाबाय मा जावखोलाय जाबाय थायोब्रा नोंसोर सानैबो बा माथो देरथारबायलै एमाव राजा साननैसो बावबा बिहामजोसो लाबोनो हासिगोन माथो थोद मा फालतु एसेबां उन्दै गथ'खौ बिदि होनो नाङा आच्छा अमा राजा सन्थलानि खबर मोनदों नामा सन्थलानि मा आंखौ पियन मास्टार मोनदों नामा मानसिफोरनो लाइजाम हैथिंग्रा मानसिफोरनि खबर लाग्रा होद साला उल्था जोनोम मोननाय ओइ नारजि बुदां थौदोलै साम' सिथाबनायफोरखौनो नायलाबायनोसै आरो सन्थलाखौबो नायग्रोहैनोसै ओइ बहा मा साम' सिथाबदोंलै आंबो नायनो थाङो बा हाथाय बथ्रिसथाया थल' बारग' बोजोब्बाय माथो दसेनो ओइ उनफ्राव हिसाब खालामबाय था थुदो नायनो थांसै थुदो नारजि बुदां बाय एमाव राजा दे थादो नोंबो आदा सन्थलाया गोमानानै दङ नामा बहा गोमानोलै बेलाय गोमायाखै बहाबाफोर जौ लोंनानै नालायावसो गोलैना दङ खोमा दे थाथ'दो दे अब्लालाय ओइ सोमस्रि खिरखि खनानिफ्राय मा नायखुमा हरगासिनो दङब्रा शक्तिमान जुनियर जि साकालाका बुम बुम नायहरनाय बायदि गोदो जोंसो उन्दैयाव मालायनि दरखं जिंनिफ्राय खिरखि खनानिफ्राय बेबायदि नायहरोमोन सिरियालफोरखौ स्पेसियेलि शक्तिमानखौ हाय आं दाउस्रि देलाया मा खालामदों बेखौसो नायहरखुमादों दा आरो हाफां दुम्फाव मोना मा प्लानिं खालामदों बेखौसो नायहरखुमादों देलै सोमस्रि माबा मोनसे खायदा बोरै नागिरदो आं हालालै अमा बुन्दा बायदि मोनबायलां गावखौनो अमा गन्द्रायाव सोना दोननाय बायदि आं हानाय नङालै दसेबावबा हाङासो गोमासिगोन आंहा हरे बिराद लाजिबायलै सिख्लाफोरजों खावजालाबायनाय खोथायाव गैया बाथ्रायाव गैया र' आं माबा मोनसे खायदा बोरै खालामनि देलै थाब बोरै जाखोब्रा बोरै जाखो हिनजावफोरजों खावजालाबायनाय आयौ आं रोंला बेखायनो बुंदों बाबानो लबानि मित्रु होननाया जौ लोंनानैनो बिदि जाबाय नोङो मिथिबाय नोंनि थाखायनो आंहाबो जाब्रबायना आइ थफिराम साला थफि आवला खौसेथि थानांगौ बेफोरबायदि गाज्रिनि दान समाव बेखौ ब्लेम होलायनाङा मिथिबाय खौसेथियै जुजिबासो अलखद समनिफ्राय जों बारग'नो हायो बेनिखौ बैखौ दाय होलायबाय थानाङा दाया जायनिखिनि जाया माने रावखौबो दादुसि बेखौल' सान जेरै खैफोदनिफ्राय बोरै बारग'नांगौ जेरै जोंनि बर' हारि बैखौबा बैखौ दाय होलायगासिनो लिडारफोरा बैजोंबा बैजों लिडारफोरखौल' होनबा लाब जाया जोंनि बे लिडारफोरखौ सापर्ट खालामग्राफ्राबो बैखौ जेरै इनसाल्ट खालामलायगासिनो बेखौ खालामनो नागारै ज' रायलायलायनानै माबायदि बर' हारिखौ गोजौआव दैदेनलांगोन बेखौ सावरायबा साबसिन जागोन थिग बिदिनो बे खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय मा राहा लामाया मोजां बेखौ सानब्रा आंनिया दाया बांसिन नोंनि दाया खम बेफोरखौ दाबुंसैब्रा थफिराम दे जाबाय बुजिबाय दा बेखौल' सानदो बेबायदि खैफोदनिफ्राय बोरै बारग'नो आं हिनजावफोरजों खावजानानै थाबाय थानो हायालै आंना सोमसि दस्ते माबा मोनसे राहा लाखागोन बियो र' दसे नायबावनोसै जेब्लानो बे खैफोदनिफ्राय बारग'गोन गासिबो जेलाव सोजोबनांगौ माने सोमस्रिमोनखौ नुदों सोमस्रिमोनखौ माबायदि आखल दिन्थिदों बिसोरो बेनिखायनो बिसोरखौ सोमसिया जेबो दाय मावाखै सोमसिया जोंखौ बासायनोसो नागिरदों दे अब्लालाय हाफां दुम्फाव आरो दाउस्रि देलाय बिसोर साथामखौ जों गारा दै गारालै साला स्वाट हिनजावफोरा हौवा खावग्रा जादोंना बिसोरखौ जेलाव हैनांगौ नङाबा इयुनावबो बिसोर बिदि मावबाय थागोन गारनो हायालै हिनजाव होननानै अननानै दोनजाया आजिखालिनि जुगाव हिनजाव जा हौवा जा इकुवेल जाबायनो बेनिखायनो हिनजावफोरखौबो साजा होनांगौ ब्रा हिनजावफोरखौबो साजा होनांगौ सोमसियाल' मोनफैथों मा होनो बियो ओइ दुम्फाव दालाय मा खालामगोनहाय बेखौनोथ' सानदों मा खालामनो दाथ' हौवासिखौबो ना मोनखासिगोन जोङो औहाय मा दाथ' आंखौ नारजि बुदा मा सानगोनथाय हौवा खावलायनाय होननानै बेखौनोथ' सानदों र' बे खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय मा खालामनाया मोजां जागोन हौवाफोरखौथ' खावनानै लाबोबाय दाउस्रि देलायनि खोथा मानिनानै दा मा खालामनांगौ मोनसे खामानि मावनोसै नामा हाफां दे बुं मा खामानि दाउस्रि देलाय बिमा बिफानो खोन्थानानै दाउस्रि देलाय बिमा बिफाखौ सन्थला बिमा बिफानि खाथियाव थिनहरनोसै नामा रायलायलायथोंसै गावजों गाव आयौ मा होनदों नोंसोरो
आंनि आइ आफाखौ सन्थला बिमा बिफानाव थिनहरनो नागिरदों ओहो नांगौबा आं गावनो थांगोन थै मा होननाय जादोंसै बेलाय नों गावनो थांनो नागिरदों आयु हाबाब औ आंसो खावनानै लाबोदों जेब्ला आंसो बुंहैनांगोन आइ आफाखौ थिनहरा आरो आंनि आइ आफायाथ' सिनि बायदि दसेनो गलियो सन्थला बिमा बिफानि रावाव गलिबालाय बेनिखायनो आं डाइरेक्ट थांखागोन आं गावनो सोंगोन आरो आंजों लोगोसे नोंसोर सानैयाबो थांफानांगौ है थाङाहाय ना जोङो नाजों थां आयु मा गिलु बालुहाय दावसो देलाय नै खोनासं दायखौथ' जों ज' मावबाय बेनिखायनो गासिबावबो ज' थांनांगौ जेब्लासिम बे दाया जोबा है मा गोदाव सोराव दाय मावनो होनलाबायखोहाय बिखायासो दुब मोनबाय दे आं औ हौवा सानै गोजोन खावनानै लाबोदों नालाय बिखायालाय दुब मोनखानांसिगोनखा बेनिखायनो दायखौ बारग'जानो गिदोंबा आंजों लोगोसे थौ आरो सन्थला बिमा बिफाजों रायलायनांगौ आरो सिन्था दा खालाम नोंसोर रायलायनाङा आं हारसिंनो रायलायगोन इयु नों रायलायगोन सन्थला बिमा बिफाजों इयु आंनो रायलायगोन बोरो सासेलाय बिखौ आङो सन्थला मोनखौ नेनो थिनदों ओइ बोरै जाखो खबरा सोमस्रि नोङो सन्थला थफिरामोनखौ नायथ'दे जों सन्थला मोननि न'आव थांना फैनि नों थाथ'दे आयु बिसोर न'आवलाय मानो बुंनोसै सन्थलाया आंनाव खारसन फैबाय होननानै बास दे बयबो थौदो आंजों लोगोसे बे समावनो सन्थलामोनखौ थिनहरनोसै आङो नै खोनाबायना दावसो देलाय मोना नोंसानि न'आव थांदों सन्थला ज' बे समावनो माबार ओंखारदोसो नोंसोरो मा जोंहानि न'आवसो थांनो नागिरलायबावदों बिसोरो इसेबां गोहो बाव औ आरो नोंखौ खारसना थाफैबाय होननानैसो खिन्थानो नागिरबावदों बिसोरो दे ओंखारदो माबार नायथारैना बोरै आंखौ फानदायनो नागिरदों दावसो देलाया बिसोर साथामखौ जेलनि ओंखाम जाहोआबा आंनि नामाबो सन्थला खाफाल जिला नङा बेनिखायनो जेसेबां हायो एसेबां थाबैनो FIR हैनोसै थ'दो सन्थला हाय बिदि दा खालामहाय प्लिज खोथाखौ बारा गिदिर दा खालाम हाय बिसोरखौ जेलनि ओंखाम जाहोआबा बिसोरो आरोबाव बेबायदिनो दाय मावबाय थागोन बेनिखायनो जाहाथे उनाव बेफोरबायदि टाइमाव खेबसे टाइम मोननायावनो बिसोरखौ एकदमबारे साजा होनांगौ साजा होआलासिनो थायोबा बार मावबाय थायो दायफोरखौ थौ बम्ब्र औ थौ थफिरां आयु आं माबा मोनसे मावो माबा मोनसे जायो माने आंनि खामानिफोरा पारफेक्ट जाया होमबा मा जालागासिनो मोदोमाव साम' सिथाबनाय मा सिथाबनाय दाद नों बेफोरखौ टेनसन लानाङालै बाहेराव मा जादों जायाखै न'आवनो गथ' सासे दं हिनजाव सासे दं बिसोरनिनो खबर लाबाय था नों होद बम्ब्र बारा खोथा बुंनाङाब्रा दानो नोंनि खुगाखौ खिथु गुदुंनि जायगायाव दोनगोन नोंनि खिथु गुदुंखौ खुगा थानाय जायगायाव दोनगोन मिथिबाय है माथो हाफांमोनसोलै बैसोरलाय बा ज' थानानै हौवाफोरनि खोथा रायखुमागासिनो दंथारो बिसोरो आयु नारजिबोदां नोंसो आं नङाबालाय सोरथो जानांगौमोनब्रा आं बहाथो थांनो नागिरदों आरो फनखौलाय मानोथो थिखाङाखै एसे खामानियाव बिजिमोन आंनि खामानिनि थाखायसो लाफादोंहाय नारजिबोदां गाज्रि दामोन ओमफ्राय बै दुम्फावालाय मा थाखुमालाय हा माबाफोर टाइम मावदों नामा ओइ अमा राजा नोङो आंखौल' मोनथारो नामा नोजोर होनो मोखाङानो दा नुजाखायो नालाय खावलाय गोजा जा खर' गिदिर जोगोनार खर' लाना सोरथा नों दानो खुगाखौ बिसिगोनसो आं बांद्राय बुंबाय थानाया आइला हामगौ नामा हो हामगौ बिदि बुंनो आइला हामगौथ' आरो बिदि बुंनो ओइ थौ थांनोसै नारजिबोदां आं उनाव खोन्थागोन दे थाथ' दे नोंसोरो दे थाब फै मोनासिगोन आइया माथो थफिरामजों सन्थलामोनजोंसो मा जाजोबखो मोखाङालाय बिसोरनालाय दस्ति मा जाखोलाय मोखाङा जानायाथ' बिराद गिदिर बाथ्रा जाबाय खिन्थु जानाङामोन जाबाय थांदों खोन्थालाय हो खेंग्रा खेंग्रि बुंनाय मानसिफोरखौ आं सोबासो लुबैयो थोद अमा राजा देलाय बुंलाय मा जादों बुंनायाथ' माब्रै बुंबावनो खुगा थाबाबो बुंनोनो हाला माथो नारजिबोदां दे बोलो हो दस्ते बोलो हो खुगाखौ बोलो होथार दे होमबालाय खुगाखौ बोलो होथारनानै बुंनोसै दिनै पुलिस स्टेसनाव थांनो नागिरदों सानैसो आइजोफोरखौ FIR हैनो सोरखौलाय मा बुंनोब्रा मालाय हिनजावफोरखौ खावोबा जोंसो खावजाबायलै जोंखौ खावनायफोरखौनो पुलिसनाव FIR हैनो नागिरदों पुलिस स्टेसनाव सोरजों खावजाखोलाय
मालाय खावजालायदों नामा हिनजावफोरजोंसो बाव खुसिसो मोनदों नों मूर्ख माराथा खुसिसो मोनदों हा हिनजावफोरजों खावजादों होननानै मानि खुसि जानांगौ बेलाय हा हिनजावफोरजों खावजानांगौआबो खाफालनि खोथासोलाय खाफालनि खोथा साला हिनजाव जा हौवा जा दाय मावदों नालाय दाय मावदों बेनिखायनो पुलिस स्टेशनाव थांनानै बिसोरखौ जेलाव जोबहोनांगौ दे खोन्थालाय सोर खावनायमोन नोंसोरखौ नों खोन्थाबा नोंनि खोमाया सहायनो हानाय नङालै नाजि बुदां दे खोन्थालाय नै मा खोनासं आं खोन्थासै दावस्रि देलाय हाफां आरो दुम्बाव जोंखौ किडनेप खालामदों किडनेप मा होनखोलाय नंगौ नामा खोथाया नङा जायो नामा नङालासिनो मालायखौ बेबायदि दाय होनो हायो नामा जों बेनिखायनो बिसोरखौ साजा होनो थाखाय पुलिस स्टेशनाव थांनो नागिरदों बिदिबा आंबो थाङो थौ बिसोरखौ दुम्बावखौ जेलाव सोनांगौ ना थौ आंथ' मोजांसो मोनो थौ दानो थौ दस्ति हैमानोसै नामा FIR खौ औलै दस्ति दुम्फावबो दं माथो खालामनो दायनिगिरिखौ दायनिगिरि हिसाबै साजा होनांगौ लोगोनि गार्लफ्रेन्ड जा लोगोनि हिनजाव जा बेफोर मेटार खालामालै थुदो थुफिरा फैदो आं बेफोराव मोजांसो मोनो फै साम' स्टार नायनायखौ बादे फै बे हाफाङाबो माइसो गोदाव सोरावब्रा र' हाफांनाव सोंग्रोनांगोन नङाबा जेबो डिसिसन लानो हानाय नङा